गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं क'क्राझार जिल्ला गथ'सा रैखाथि दालाइसाया गथ'सा रैखाथिनि सायाव 50 सान केम्पेइन हाबाफारि बानजायदों। आसामनि वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट बिफाननि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला गथ'सा रैखाथि दालाइसाया क'क्राझार जिल्ला खुंथायजों लोगोसे स्टेट चाइल्ड प्रटेक्शन ससाइटिनि मददजों गथ'सा रैखाथिनि सायाव केम्पेइन खालामनायखौ बेखेवनानै होयो। मैया 50 सान गथ'सा रैखाथिनि सायाव केम्पेइन खालामनायखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि सावराय नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां सावराय हाबाफारि लानायनि गेजेरजों बेखेवनानै होनाय जायो। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो एमएलए लरेन्स इस्लारिया। लोगोसे बे गथ'सा रैखाथिनि सायाव केम्पेइन खालामनाय हाबाफारिखौ बेखेवजेननानै होयो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेका, क'क्राझारनि एडिशनेल एसपि नबनीता शर्मा आरो गथ'सा रैखाथि हान्जानि मावथिफोराबो बाहागो लायो। आसाम सरकारजों खुंफुंजानाय 6 शिड्युल स्पेसियेल टेट आनजादनि फिथायखौ फैगौ 15 जुन खालि फोसावनाय जागोन। एलपि आरो इउपि थाखोनि बे 6 शिड्युल स्पेसियेल टेट आनजादा थांनाय 30 एप्रिल 2023 खालि खुंफुंजादोंमोन। भारतआ मोनसे गिदिर सुबुंखुंथाइ हादर, जाय हादराव गोबां हाथियार लानानै सोमावसारग्राफोरा फावसायनानै थानांगौ जादों। 1986 मायथाइनिफ्राय एनडिएफबि बिथांमोननि सोमावसारनाय आरो बिएलटिनि सोमावसारनाया जानानै थांबाय। लोगोसे गासैबो मोनसे गोजोन थासारिखौ नोजोर बोनानै बिएलटिआ बिटिसि एकर्डआव आरो बिटिआरनि एकर्डआव एनडिएफबि बिथांमोनाबो गासैबो मोनसे गोजोन थासारिखौ हास्थायनानै हाथियारनि सोमावसारनायखौ दोनथ'बाय। दायो बर' हारिनि गेजेराव बेबादि हाथियारनि सोमावसारग्रा गैलिया। बेनिखायनो दायो बर' हारिनि गेजेराव फिन आरोबाव गोदान बिग्रायारि आफादनि गोनांथि गैया। बेबादि गोख्रों बाथ्राजों गोदानै जोनोम मोननाय बिएलए बिग्रायारि आफादखौ थांखिनानै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया बुङो। बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंबावदों, बर' माहारिया दायो सोमावसारनाय आरो आखायाव हाथियार लानानै हारि दैदेननायखौ लुबैया। बबेखानि गोदान आफाद जोनोम होनाय बाथ्राया नंमारगौब्ला बेनिफ्रायनो बन्द जानांगौ होननानै खोरोमदाव औवारिया बुंबावो। हारिनि सार्थ आरो गोजोर थामोनथानि थाखाय मैया क'क्राझाराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि रैखाथिखौ लानानै गोख्रों धरना हाबाफारि लादों। क'क्राझार सहरनि सरकारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि रैखाथिखौ लानानै गोबां बर'नि आफादफोरा 3 घन्टा धरना होदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी हाइ कर्टनि बिथोन बायदियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय आयेन बेरेखायै हाबसोना थानाय सुबुंफोरखौ आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 नि चेप्टार एक्टनि आयेन बायदियै होस्रांनांगौनि दाबिजों बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा गोख्रों धरना होदों। बे धरनानि समाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि महेश्वर ब्रह्मआबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। चिरां जिल्लानि सिङाव सासे आइजो गलादारखौ गुलि गावनाय जाथायखौ लानानै रोखायै फोरमायदों गामिनि सुबुङा। हरनि समाव मा जायामोन आरो आइजोखौ मानो गुलि गावखो बेखौ रोखायै फोरमायदों। गामिनि सुबुङा फोरमायदों, दखाननिफ्राय सिगारेट मोनैयाव आरो सिगारेट सोबनो मोनैनि रागायाव आइजो गलादारखौ इनायै खर'आव गुलि गावदों। अजय मुसाहारि मुंनि सासे दुथां सुबुङा जौ फेनानै सिगारेट सोबनो मोनैनि रागायावनो आइजो गलादारखौ गुलि गावदों। बे जाथायाव 40 बोसोर बैसोनि गलादार आसागि बसुमतारिया गोब्राब जोखोम जानानै दासान्दि फाहामथाय लागासिनो। लोगोसे मिथिबावनाय बायदिब्ला गुलि गावग्रा आरो गुलि गावजाग्रा सानैबो एखे गामिनिनो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।